केबो खरचा थगाय थाइ पुइतु जतन थानि न कमाय थाङो सानि बक्लाबो सिवै थानाय बिस्कुट बबो कायसा स्रुमुंनो रुगु केबो थानि आसा ता कलगै ता थांदि अबो बाय साक साक न बाय कलाय थांदिमोन जेफोरनि पकेट कुपलुं रां तंगानो आफ्रो नोंसिमिनो पगै मानानो नोंसाबो फिया जेफोरनि पकेट बुकजा इंगानो आफ्रो पुरा संसार पगै थानाय नोंसाबो संसारनि जतन सलाय ताताल बर खेबनो जे बिनि सामुनि बागै केमनो इउज खायनाय ते सामुं पाइखे बना हाकचाल याका रु दुगा खरक चान्दिवो फिया बुतो जतन थानि न कमाय थाङो जे ताबुक सागनाया खायतंनाय बतो सालसा याका थानाय न जेने बागै सागनाया खायमानि बदा ताइसनो याका कलांनो गांला बलाया जेसे फानो गतैरिदि अब गखाना तंनाय अब हाय बराबो तंगो बरंनि बागै जेसे फानो गाहाम खायदि तब बरं न गाहाम खनग्ला लांमानि मुसुमा जेसे लिमिट वो तनिवा निनि लांमावा आसुनो तंथंनो मानानो सागनि तंथंनो बागै साजोबमा इमांवा साविता रेडि तंथंमानि पाखे इंगै मानो नोंथांनि पायनाय बिनि इमांनो नोंतै साजोबनांगला बरं बिनि लांमानि चालानो आफ्रु बुजि मानानो जेफोर कायसा चालानि बागै जत कमाय थाङो साग साइदि गाहामखे तंदि कक कम सादि ताइ सामुं गोबां खायदि जरा सालसा फायनाय आफ्रो नोंजोबाब्रोदि साग सागना बिजि खायतनिनो सोलोंदि निने गाहामखे तंनानि रोबै थानाय सागनैया खायखाय सरफना सरगि थाङो ताइ आं तो बरकसि उइटुबनो न खायदि अ कायथामखौनो बुजिनाय नाम्बार 1 मैमानि बिसिं खैजाक तंमानि नाम्बार 2 जलिमा कुपुलो तंगै हामजाकमानि नाम्बार 3 स्रिं स्रिं के तंमानि बिसिंनि क निजिनि वानसुगु के बना बखानि क खुलाबि तासादि अब हाय कायसा जरा फायनाय बनिनि क बनि न टेक्टरेनाय फिया अ टेक्टर नों साइ मंगला सिनि लांमा ब अताल हायन बेलाय नायथ फिया साइसुं लांमानि कतर इंदि फिया के बना ताताल खलाया लांमाव मोनोदि फिया के बना काब्रिया लांमाव कपलाइंदि फिया के बना थकाया लांमाव टंथकंदि फिया के बना टेक्टरि बुय नु जेना वानसुगु मकलि मुक्ति खिखलायो बना खुसखै नायदि बनना तो ये वानसुगमा बिनि थानि जरा गरै जे बरंना हामजा गया टेक्टरि फानो बना काब्रि मंगला फिया जेनना हामजानाय बना किसा टेक्टरि नायदि बिनि मकलि मुक्ति यरि कलायनाय बोखा बनना हामजागो जे कपालाव गरै किस खायमानि न हामजागो हिनिया मिस खायमानि न से हामजागो हिनि कखनि यार यूट्यूब चैनल तै आं पहन टेब्रुमा नोर चैनल कतालङै तंगे सब्सक्राइब खलायदि तै भिडियो न साजा तंगे लाइक कैसारिवै कमेन्ट खलायदि तै नोर साजाकै तंगे शेयर खलायदि हामबाय।